Hi everyone, welcome back to my channel. गासिखौबो आं चेनेलाव फरायहरनाय थाबाय। दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय आरोना आङो। थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोफोर हस्टेलनि गथ'फ्रा मानो बिदि ड्रेस गानदों मानो देलायदों आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो मिथिलांगोन गासैबो। बा बरिया ओमफ्राय माबाया सादरा नोंनिया हारसा दासो दुगैना फैदों बेसुरा गथ'फोरा सासेनोथ' ब्लाउसानो जाबावाखैनो हरसेयावनो फुंना थाबायनो दाथ' सनायानो गानबाबो जाला बिसिनालाय आयो आगोलनि लाहार फाहारावनो बिसिनाया देन्जार जाना दंलै नै जाखायो हिनजावफोरनि देलायबाथाय कालचारेल कम्पिटिशन दं आरोना बिसिनि स्कुलाव दिनै लोगोफोर बेखायनो देलायगासिनो नै बाव नोंना मा ड्रेस बैसागुनि नोंनालाय आदिबासि नोंनालाय आदिबासि औ नोंनाथ' माबा हारसा मोनसे सल'आवनो गोजा गासिबो बेलेग बेलेग दे माबारथिलाय जल्दि Di, Kumbina, joldi. Alda फोनो माला जागोन मोसागौबा मा जानांगौ जाखो दि हारसा मयना आरो दसे मोसानो खिन्थिलांनांगोन नालाय जाबाय ब्लाउसआ बा सारि गानग्राया मेख्ला सादर गानग्रायाबो मासो मोजांथारलै मेख्ला सादराबो गाननोसो लुगैलायलांबाय जों गाव गानबालाय दसेनो जाथारो आरो नों फोननो रोंद' मिजिं सला थानायाबो जादोंमोन मा सल'लै हा आयौ मा सल'लै बेलाय जाबाय ना मा फुनदों माता बाङालिफोरनि बापारे लाल बेसे लानाय आलदायालाय मिथियानो बथल फिसा मोनो इसानो मोनो आदिबासि बिसाखि आदिबासिसो जाबायलै लावगिया बा मानसिया गोजौथारना फायजन जायाखै होनबा ना खान्दा गानखायो देन्जार नुबायलै नैयावबो सासे आदिबासि दं नोंबो आदिबासि ना आदिबासिफोरा आथिङाव बिदि लगायदो नै
जाबाय राभा सिख्ला नोंनि राभा सिख्लाखौ राभा सिख्लादों हारसा सिख्ला गानहोग्रायाबो गालाय इसानिया मोसायानो मोसानो लुगैदोंमोन बेसेराफोरा खिन्थु लाफा जायासै नों मोसानो लुगैयाखै नोंलाय हा लुगैदोंमोन मोसानो नायसा देनां देरबा मोसानो मोनगोन दे ना मोदोसा लुगैखायाखै ना देलाय होलायगासिनो बैसागुनो मिजिङा हाय होनहरदोब्रा आखाइ गैया होनदो दे नों सब देलायदो जल्दि जल्दिनो टाइम जाथार आदिबासि हिनजाव गुफुरसो आदिबासियानो जोंना नै माबासो फरेनारसो आदिबासियानो आसा फैलाय खाथियाव फै नों मोसानो लुगैदोंमोन मा मोसागौमोन नों मा सल' माबा बैसागु मोसानो लुगैदोंमोन मोनखादो ओमफ्राय मानोथो मोसादिया ओरैनाय मा होनदो जोंना उन्दै क्लासनिखाय लाथ'वासै नों मा क्लास 5 फाइभआ उन्दै आरो नोङालै माथो बोरै जादों नै क्लास 5 नि खोला नों गायथिखायनो लाजादियानो गायथिखायनो माइबा थै रखमसो बाला खुन सब गारा दंलाय नोंनिया बर' दे एसे मोसानो देखायलाय सल' गैयाबाबो दे बरिया मोजांथार जादोंस' रोंगौ बिरगोस्रि नों होननाय नामा वा मोसानाया खोन्था आथिं फै जल्दि हा आंनिया बड' आरो हिन्दी ओमफ्राय माथो ड्रेसखौनो गानाखै नोंलाय जुलाइनि टस नोंनालाय नोंना मोसानाय गैया नों रोङा नामा नों रोङा ओमफ्राय नोंसोर ओरैजाय उनथिं नायनाय नोंसिना मा हाउस नायनि येल्ल' हाउस ओमफ्राय मा नाम हाउसनि नामा हा गनजागा माने मा हा मिथिया नोंना मा हाउस नायनि जेभियार हाउस दिनै मा दं बिसाखि दिनै जोंना स्कुलाव कालचारेल प्रग्राम ओमफ्राय इनासिएसन सेरेमनि उन्दैफोरनि एलकेजिखौ दिनै बरायगोन एलकेजिखौ बरायगोन ओमफ्राय गिदिरफोरनि कालचारेल प्रग्राम ओमफ्राय जोंनि ग्रुपनि हाउसनिया ब्लु हाउसनिया आदिबासि मोनदों दे एसे मोसानानै देखायदो होमबालाय आदिबासिखौ सल' गैयाबाबो मोसादो दे दसे जों नुनाय नङाना जाबाय हाय लोगोफोर दिनै जोंना स्कुलाव कालचारेल प्रग्राम दं ओमफ्राय इनिशिएशन सेरेमनि दं माने एलकेजिखौ बरायगोन आरोना ओमफ्राय जों येल्ल' हाउसनि एसामिस डेन्स मोसागोन मोसानायखौ एसे देखायदो एसामिसखौ वा हिन्दील' नङा एसेबाव एसे ससे मोसाबावदो दे सल' गैयाबाबो दे मोजांथार नुदो जाबायब' हेल' लोगोफोर जोंनिया हाउसआ दिनै राभा मोसानाय कालचारेल प्रग्राम दं जोंना स्कुलाव दे राभा मोसानायखौ सानैबो एसे देखायदो दे एसे गोलावै मोसा दे जा जों नुनाय नङाना मोजां जादो दे जाबाय खायसे आं बायनानै लुगैदो हा लुगैदो हा
आयु बेसेरा गथ'आ मोसानो मोनाखै खुदै गगासिनो हा बार्थडेलै ना जोंहा नों मा क्लास मोनखोमोनलाय दा 5 आरो 5 इयार्स मोसा मोनखागोन ने टेनसन गैखाया Hi friends, दिनै जोंनि स्कुलाव कालचारेल डान्स कम्पिटिसनाव ओमफ्राय गथ'फोरखौबो बरायगोन आरोना जोङो ब्लु हाउसनिफ्राय जों आदिबासि मोसानाय आदिबासि मोसानायखौ एसे देखायदो दे वा आदिबासि बिदि मोसायोने ओमफ्राय मानसिफोरा माथो फरेनारफोर बायदिसो आदिबासियानो मा जायो गोसोमसो जायो माबायदि गोसोम ओइ नङालै ना नों बायदिसो दा आले बाप्ले सानैया नायग्रा जोंनिया सेंग्रा सानैया सिख्लाफोरखौ वाव मोजां नुदों गासिबो था गासिबो बेखिनिल'मोन ना मोसाग्राया आरो दंबावोमोन खोनासं माया इज भेरि लेजि नै राभा दं सानै एसामिस सासे बर' सासे आदिबासि सासे दंबावो फैयाखै लेजिथार बै नै फरेनारसो आदिबासिफोरानो बुं दे प्रग्राम दं ओमफ्राय जों बेनि थाखाय मोसानो बिराद एक्साइटेड आरोना सासे दासो मोनफैदो नै आयो गानबाबो जाला ओरै फैबाव दे 1 2 3 दे स्टार्ट दे मिजिंनिया सिङाबो गंनांगौ एसे जाबाय दे दे नोंसानिना जाबाय दे मोसाना फै दे गासिबो थांबाय नै मालाय फैजोब्बाय खोमा दहैनो गासैबो थांबाय नै स्कुलाव दायो आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय